जोङो दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 26थि बोसोरारि जथुम्मानि गिबि सान आरो गिबि सान हिसाबै दिनै सोलोंथाइनि सायाव मोनसे सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेलावनो बेखेवगिरि हिसाबै धेमाजि जिल्लानि IS खौ बिथांमोना लेंहरदों आरो धेमाजि जिल्लानि DO खौबो बुंथिगिरि हिसाबै लेंहरदों आरो आंबो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै बा बुंथिगिरि हिसाबै बाहागो लाफैदों आरो बे जि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बोसोरारि जथुम्मा बेखौ गगामुग ओनसोलनि से जायगायाव बे हाबाफारिया जादों। दा गगामुग ओनसोल आरो धेमाजि जिल्लानि गोबां सेंग्रा सिख्ला लेखा गोरों बिथांमोना बेयाव हाबाफारियाव बाहागो लादों आरो बे सेंग्रा सिख्लाजों जोङो बर'नि जारिमिनखौ आरो बर' हारियाव गेरेमसा हारि जानांगौब्ला माबायदि मावनांगोन बेखौ जोङो बिथांमोनजों सावरायलायदों आरो गोबां मोजां मोनसे सावरायमेल जादों होननानै आङो बे सानदों आरो धेमाजि ओनसोलनि लाइमोन बिथांमोना सतबांसा जादों जे बर' हारिया गेरेमसा जानो नांगौब्ला गावसोर खस्थ' खालामनांगोन, गावसोरनि बिमा बिफानि बोसोनखौ आरो फोरोंगुरु सार बिथांमोननि बोसोनखौनो मानिनानै बिथांमोनहा फोथायो जे बर' बिजोङाव फरायनानै गावनि बिमा रावाव फरायोब्ला जे मोजां सासे फरायसा जानो हायो बेखौ फरायसा बिथांमोनहा फोथायदों आरो आलासि बिथांमोनाबो बुंलांदों जे दिनै निउ एडुकेसन पलिसि जानो थांगासिनो दं आरो बाव बिमा रावखौसो बारा बाव इम्परटेन्ट होसिनदों। दा ओंखायनो दिनै भारतावबो गोबां रायजोफोरनिफ्राय साइन्टिस्ट इन्जिनियार ओंखारदों, गावसोरनि बिमा रावाव फरायनानैसो बिथांमोना जादों आरो बे एग्जाम्पल दङ। आरो थिग बेबादिनो जोंनिबो बर' सेंग्रा सिख्ला बर' बिमा बिफाया फोथायो जे बर' बिजोङाव फरायनानै गोबां लेखा गोरों जानो हायो। जोंनि बर'नि गेजेरावबो जारिमिन दङ, जाय MLA मन्त्रि जादों, जाय माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि जादों, जाय साइन्टिस्ट जादों, इन्जिनियार जादों, बिथांमोनहा बर' बिजों फरायनाय। दा ओंखायनो फरायसा बिथांमोना गोनो गोथो जानो नाङा, बिमा बिफायाबो गोनो गोथो जानो नाङा। बर' बिजोङाव फरायनानै जे सासे मोजां राफोद मानसि जानो हायो आरो गावनि टेलेन्टखौ दरननो हायो बेखौ जोङो दिनै सावरायलायनायनि गेजेरजों सावरायदों। आरो आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जों बर' हारिया गोजोनखौ मोजां मोनग्रा, जों बर' हारिया सैथोखौ जों मोजां मोनग्रा, जों बर' हारिया बिराद खस्थ' खालामनो हाग्रा हारि आरो जों बर' हारिया जेरैखि जाया नांथाबथारनानै गावनि टेलेन्टखौ एस्टाब्लिश खालामनानै गावनि आथिङाव गसंनो हाग्रा जोङो हारि। दा ओंखायनो जोंनि हारिखौ नुनानै जाहाथे गुबुन हारिफ्रा एग्जाम्पल लाथों जे बर'फ्रा बेसेबां दावगालांखो, बर'फ्रा बिराद खस्थ' खालामनो हायो, बेबायदि जों जाहाथे बर' हारि जानो हाथों, जोंनि जारिमिनखौबो गुबुन गुबुन हारिफ्रा फरायनो मोनथों, बर'आ जाहाथे अरायसम एग्जाम्पल जाथों, बर'नि सेंग्रा सिख्लाफ्रा गावनि टेलेन्टखौ गेलेनायावनो जा, मोसानायावनो जा, गान खननायावनो जा, खारनाय बारनायावनो जा, फारफ्रोमबो थिङाव बिथांमोना गावनि टेलेन्टआव एस्टाब्लिश जानो हाथों। आरो बिनि थाखाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा सावरायलायदों आरो जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जोथोन लागोन आरो साफ्रोमबो बिमा बिफाया गावनि फिसा हौवा फिसा हिनजावखौ जि जाजानो लुबैयो बिमा बिफाजों सावरायनानै बै फरायसाफोरखौ मानसि दानायाव, बै फरायसाफोरा लेखा गोरों जानायाव जोंबो दुलाराय बर' फरायसा आफादा अरायसम जोंनि बर' फरायसाफोरखौ जोथोन लागोन, सहाय खालामगोन आरो बिसोरनो जोंनि बर'नि भबिसत।